बेनिखायनो लोगोफोर जोंनि जिबनाव जिबायदि खमि जानानै दङ गियाननि थाखाय आखलनि थाखाय बे गियानखौ मोजां आखलखौ जोङो मोननोब्ला गोसा समखौ जों होनायनि थाखाय दिनैनि बे समा आंनि नङामोन लोगोफोर नाथाय बे मोनसे फोरबोनि निसा बिनि थाखाय फोरबो आंनो बे समखौ होनायनि थाखाय आं धन्यबाद होयो आरो लोगोसे बे रबिबार मोनाबिलि गोथार गिर्जायाव सफैनानै आंनि न'खरनि आंनि बिमा बिफा बिमायंमोन आरो लोगोसे बिमानै बिमादै बिदा फंबाय बिब' बिनानाव बिबाजै साफ्रोमनिसिमबो गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय प्रेज द लर्ड हालेलुया जों बयबो गसंनि अननायफोर बे समाव जोङो पान्जाबि हालेलुया बुंनानै जोंनि गोसोआव दाउ जानायफोरखौ जों क्लियार खालामगोन जों बे समाव बयबो पान्जाबि हालेलुया बुंगोन हालेलुया आखनजिबाव हालेलुया आखनजिबाव हालेलुया होननानै बयबो जिरायगोन प्रेज द लर्ड हालेलुया apa serabak datang Kosainya bयबो खुसि मानाव लोगोफोर दिनैसिनि थाखाय जों गोबां आखाइ खबनानै होगोन जोङो दिनै फोरबोनि बाथ्राखौ नायगोन आखल आरो गियाननि बिसयखौ जों नायगोन गितमाला 53 नि 1 खौ जों नायगोन फोरबोनि बाथ्राखौ अब्ला बाथ्रायाव थांनायनि सिगां जों सुंद'यै प्रार्थना खालामगोन गाव-गावखौ जोंनि सिनाय गथायनि आरो लोगोसे मास्टार खालामगोन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड पवित्र आत्मा जों सुंद'यैबाबो मास्टार प्रार्थना खालामनो हागौ दिनै आंनि न'खरनि साफ्रोमखौबो नोङो दैदेननानै बे रबिबार मोनाबिलि गोथार गिर्जायाव नोङो दैदेननानै लाबोबाय नोंखौ बाख्नायनो हामबाय आत्माजों रायलायनो सारेन्डार खालामनोबो नोङो होबाय आरो लोगोसे नोंनि राव बोसोन बायखौ बाथ्राबाबो नोङो जोङो सोलोंनो होबाय जोंहा गोहो साहस गैयाबा नोंनि राव बोसोन बायखौ सोलोंनो थाखाय जोंनो नोङो गोहो साहस हरदों आरो नोंनि राव बोसोन बायखौ सोलोंनायाव नोंनि साबायदि दैदेनदो जोंनि जिउ मोदोमनिया नोंनि आखायाव गासै आफा धन्यवाद पवित्र आत्मा धन्यवाद apa नोंनि साबायदि जाथोंसै आरो साब्रै बेयाव सफैनानै आंनि न'खरखौ apa नोङो प्रटेक्ट खालामलानो साब्रै जिबनाव नोंनि साबायदि नोंनि रावखौ सोनानै होदो जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड बोसोनखौ फरायगोन गितमालानि 53 नि 1 खौ आं फरायनो जिसुनि मुङै आखल गैयै मानसिया गावनि गोसोआव बुङो इसोरा गैया होननानै बिसोरो बिजिरबाय बिसोरो इनायै मुगैजाथावथाव मावबाय प्रेज द लर्ड हालेलुया दिनै अनेकफोर दाबिद राजानि गेजेरजों इसोरा बे बोसोनखौ बुंलांदों जोंनि जिबनाव दिनै जोंनि जिबनाव गोबां गियाननि आखलनि अभाब जानानै दङ गियाननि थाखाय मोजां आखलनि थाखाय गोबां गोनांथि जानानै दङ नाथाय इसोरनि बोसोनाव जोंखौ दिनै बुंदों इसोरनि बोसोनाव जोंखौ दिनै बुंनो हरदों गितमालानि गेजेरजों जोंनि इसोरा जाबाय गियानि राजानिबो राजा फोरबोनिबो फोरबो दिनै जों बे गियानखौ बे आखलखौ जोङो सोरनिफ्राय मोननो हागोन बासायगिरि जिसु ख्रिस्टनिफ्राय जोङो मोननो हागोन लोगोफोर प्रेज द लर्ड हालेलुया बे संसाराव थानाय समावनो बे गियानखौ जोङो सोलोंगोन इसोरासो इसोरनि बोसोनाव नांथाबनायनि जुगिदियै इसोरखौ फोथायनायनि जुगिदियै जोङो बे गियानखौ मोजां आखलखौ जोङो मोननो हागोन दिनै जोंनि जिबनाव जोङो नायबा नुनो मोनो गियान गैयिनि थाखाय मोजां आखल गैयिनि थाखाय नांलाय खमलाय नायनाया जाबाय थायो सेकेन्ड मिनिटावनो जोंनि जिबनाव सैताना हाबनानै सैनो हायै गियान गैयिनि थाखाय बुजिनाय आखल गैयिनि थाखाय दसेयावनो नांलाय खमलाय खालामो एना एनि खालामो गोरोबलायनाय गैयै खौसेथि खालामो नाथाय दिनैनि बोथोरा जोंखौ बुंदों नोंसोरो गावफोरखौ बिजिरनानै नाय फोरबोनि गियाना दंना गैया ख्रिस्टियान व्यक्ति जानानै मोजां आखलखौ नोंसोर बाहायनो रोंदोंना रोङाखै दिनैबो फोरबोआ जोंखौ बिजिरनानै नायनो होदों प्रेज द लर्ड जोंहा दाबो सम दङ लोगोफोर इसोरा जोंनो समखौ होदों बेनिखायनो बे मोजां समखौ जोङो मोनबायब्ला रावबो खोमानानै दाला बे इसोरा जाबाय जिउनि बासायगिरि अन्थाइनिफ्रायनो दै दिहुननो हाग्रा इसोर बिनि नामानो जाबाय जिसु ख्रिस्ट अब्ला बे इसोरा गियानजों सुफुंजानाय आत्माजों सुफुंजानाय अब्ला अनेकफोर जोंबो इसोरनिफ्राय गियानखौ ख्रिस्टियान व्यक्ति जाबाय
aku ketemu istri binani lalu besok mau jadi cuma gian ni kena tidak ada gian ini cakapnya sini cuma महिला dan hari ini cakapnya sini dan nangai komen kalau mengasih nomo putai nani per muncul ngamdeng mundulian somasa di sel somasa ini jaga sinomo nathai purpuni gian jadi jibono khai mendla online aya gerunaya bisa apa jadi jibono khai mendla बेसे रंजानाय जागौमोन अनेक बेनिखायनो जोंनि जिबनाव गियाना खम जानानै दङब्ला प्रभुनि बोसोर मथे जोङो खारनो रोङाखैब्ला जोङो दाबो सम दङ अनेकफोर इसोरनियाव जोङो नांथाबनो नांगोन प्रभुनि बोसोराव जिबायदि लिरनांदों बे बोसोराव लिरनानै गालांनायखौ जोङो मोजाङै जोङो बुजिनानै लानांगोन आंबो प्रभुनि बोसोराव बेबायदि नांलाय खमलाय खालामनो होआखै रायखुमानो होआखै दुसिनो होआखै गाज्रि खामानि मावनो होआखै बेबायदि जोङो साननांगोन जेब्लायबो इसोरनि गियाना जाबाय अनलायनायखौ मोजां इसोरा अननायखौनो हास्थायो गोरोबलायनायखौनो हास्थायो खौसेथिखौनो हास्थायो आरो इसोरनि गियाना जोंनि जिबनाव थायोब्ला प्रभुनि रावा जोंनि जिबनाव थायोब्ला बे प्रभुनि बाथ्रायानो नोंखौ हमथागोन आरो बे गियानानो नोंखौ बुजिहोगोन आरो बे गियाननि जुगिदि नोङो देरहासारनायखौ मोनगोन अनेकफोर प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो फै जों गावखौ बिजिरनानै नायनि आं गुबुन खमि जानानै दङ आंनि जिउआव आं दुर्बलथा जानानै दं नामा आं दासिमावबो उथ्रिनो हायाखै नामा आं दासिमावबो आखाइजों लुखां जानो हायाखै नामा जोङो दिनै गावखौ जोङो बिजिरनानै नायगोन आरो इसोरनि होनाय गियानखौ लानानै पूर्व जिबायदि बोसोराव लिरनानै गालांबाय बे बोसोरखौ लानानै जोङो बोसोर मथे खारनो नाजानाय अनेकफोर अब्लासो जोंनि न'खराव जोंनि जिबनाव नांनाय खमनाया खम जागोन सैताननि आखाइनिफ्राय अब्लासो इसोरनि गियाना थायोबा जोङो बासायनायखौ मोनगोन अनेकफोर प्रेज द लर्ड जोङो अब्लासो बासायगोन बेनिखायनो जोङो साननानै नाय अनेकफोर बे मुगायाव बे समाव सोर खामानि मावदों जोंनि जिउआव सोर थानानै खामानि मावदों 50-50 खामानि मावदों सैताना 50% इसोरा 50% खामानि मावदों नाथाय बे मुगायाव जोंनि जिबनाव इसोरनि गियाना थानो नांगौ इसोरनि बाथ्राया थानो नांगौ इसोरनि आखला थानो नांगौ नाथाय बै 50%खौबो जोङो इसोरखौ जोंनि जिबनाव खामानि मावनो नागिराखै इभिल स्पिरिटखौ जोङो खामानि मावदों जोंनि जिबनाव सैतानखौ बेनिखायनो सैतानखौ फेजेननोब्ला जोंनि जिबनाव इसोरनि बायख'आ थानो नांगोन इसोरनि हाथियारा थानो नांगोन प्रभुनि गियानखौ जोङो बिनानै लानो नांगोन अनेकफोर सैनानै थानो थाखाय अब्लासो बै सैताननि आखाइनिफ्राय जों बारग'नो हागोन प्रेज द लर्ड हालेलुया बयबो बुजिदोंना अनेकफोर दिनै जोङो ख्रिस्टियान न'खरफोराव जोङो नायब्ला नुनो मोनो सैलायनो हाला बुजिलायनाय गैला गोरोबलायनाय गैला जेब्लाबो हिंसा हिंसि नांलाय खमलाय बेबायदि जानायखौनो जोङो नुनो मोनो नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ दिनै बुंदों बाइबेलनि बोसोना जोंखौ दिनै बुंदों अनेकफोर बे सम थानायावनो बे मुगा थानायावनो जोङो पबित्र जानो नांगोन पबित्र इसोरनि गियानखौ लानानै इसोरनि आत्माखौ लानानै इसोरनि बाइबेलखौ लानानै जोङो सासे मा इसोरखौ गिग्रा व्यक्ति जोङो जानो नांसिगौ बे मुगायाव प्रेज द लर्ड हालेलुया जोङो दिनै मानसिफोरजों जोङो गिगासिनो दङ संसारनि आयेनफोरखौ संसारनि हाबिलासजों जोङो गोदोफबनानै दङ माब्रैनि जोङो गोदोफबनानै दङ अनेकफोर बाइबेलाव बुंदों नोङो गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अनलायनानै था गोरोबलायनानै था नाथाय मा गियाननि अभाब जानायनि थाखाय जों गोरोबलायनानै थानो हाया अनलायनानै थानो हाया खौसे जोङो इसोरनि रायजोखौ जोङो लुखांलांनो हाया नाथाय संसारनि आयेनजों खारै खारै गुबुननि बाथ्रा लायै लायै गुबुनखौ रायखुमायै जोङो समखौ थांगारहोलांगासिनो दङ समखौ जोङो हलायखांगासिनो दङ नाथाय बे समानो जोंनि थाखाय बेसे बेसेन गोनां बे समाव जोङो इसोरनि जिउजों लुखांजानाय
som 그분이 기한코 하나를 부진하는 실천하는 하나님 som 내가 praise the Lord 할렐루야 이스라엘은 원래의 성부원 안을 받은 지금 성부이시는 앞에 나라의 세권을 나가오라는 것은 이스라엘 것을 한시 만드는 한시는 하여 나는 영세 성사로 가네요 셔이는 하이바니는 칼라몬 내가 이스라엘은 성부원 아니는 거다 정정 나가오라는 자가 이사다 거다 지금 그분은 나가오니 아르 이스라엘 기한 통하나의 이스라엘 기한 못해 지금 사바이는 나가네 올라가 praise the Lord 할렐루야 오라 선생님도 보라고 그 전에 아프시건 샤티 아프시건 비리가지고 사실 크리스찬 베키자 말마 크리스찬 베키자 하나님 가발로잖아요 영화 내가 비어먹는 그냥 가만히 보도고 많이 는 그냥 가만히 보도고 부분이 먹는 그냥 내 가만히 보지는 먹는 하드나 하얗게 지기한 보고 있어야지는 많이는 흐름 비기한 보는 많이는 하드나 하얗게 지금 니네 가고 보지는 비진 날이나 지금 가고 니네 비진 날이나 내가 니네 기아나 오밥 잡아있는 집어넣은 기아나 오밥 원나이고 있으라고 그말 원나이고 그나 이 타가요 가오니 너 속신이 많고 보지는 나이나 하이베디 카라고 니네 나가는 거 마스폰 바감 가요 버스를 보내라요 나가 부분이 버스라 보면은 거 니네 나가는 거 니네는 그를 봐이 미리 책에 니오는 그를 봐이 니네 비풀마지 소마이시아 많이 타가자는 건 내가 비풀마지 소마이시아 많이 타가자든 지금 이 집으로 오는 거 미치가고 안 부분이 버스는 많이 난도 아래가 부분이 가만히 먹는 거난 두고 비먹는 거는 가만히 먹고 주면 돈아니 막 하람등 그다음 시라고 가가시는 거 예레가니 버리머니 바프라게 가시는 거 그분 꾸라이 그만등 자나나이 돈아니 그는 복나니 동고 나한테 비쇼 많이 지미타가이 비시 비센 그남 비시 비센 그남 비쇼가 부르는 거에 내니 성원 바이블 보라에 내니 성원 가오지고 그 강가에 내니 성원 부분이 버센 꼴라나니 들어가에 내니 성원 나가리 지금 비판고 나가나니 총살이 나오라에 내니 지금 비카나 강가시는 거 그래서 총살이 바타라에 내니 그 손꼬리는 강가시는 거 나한테 나무 성동주 나오네 같은 나무 성동고 시라이드 사가이 이슬이 아빠는 북한가는 사가이 부분이 큰나이 기한 못해 가버린 사가이 나무 성동고 라지파나 거의 이슬아라 부르 라지파나 거의 내가 원 칸루스나 기준 이슬아 저기 집어넣어 그방 오밥장 아니는 거 미오가 보는 있었는 거 손다는 내가 저기 남보자는 하나의 분도 공부하다는 하나의 집어넣어 지금 벌고 주는 자기가 어디 빅 공부하다는 하나의 자기가 요즘 벌고 소문이 그래서 저기 이스라엘 안에 벌고 벌고와 라지페라가 거의 비신이 집어넣어 산등건 하박 빅발라바리 자기가 요즘 고대인 나니 나보다 오시니 중이니 지구로 사바랑 지금 남아있으라 지구 안다요 지금 남아 지구 까지는 지금 남아 이번에 해야 되는 거야 나한테 모시아 보는 프로부 비스랑 고라지 분ang 지금 내가 고라지다 분ang 아미 프라스나 보는 거나 수도 비스는 나라에 뭐 보는 거도 비스는 형는 다가 되고도 이번에 모시아 이스라엘 아리포니 다라리 프라스나 감등 오바이스랑 모시니 프라스나 보거나 손나를 아가의 비가 자네 뭐 보는 아가의 비가 원 카니바이들이 가르등 그래서로 할렐루야 오바들은 디리 오네가 버르게 디리니 디나오 정복 부분이 앞에오 까오고 고타이브메가 이한 군문을 다가이 이슬이 아까는 우kam라는 다가이 오바이스라는 고라니 보다는 영화 뻘시간이 앞에 오가는 영화 뻘시간이 아까니 빠진 공바이 보다는 까오고 보다는 약은 그래서로 할렐루야 비니가 내가 보는
बेनिखायनो फै जोंनि जिबनाव अभाब जानानै थानायफोरखौ आंखाल जानानै थानायफोरखौ जोङो दिनै सुफुंनि फोरबोनियाव नांथाबनानै फोरबोनि बोसोनखौ जोङो मानिनानै जोङो सुफुंनानै लानो नाजानि दिनै अननायफोर रावबो फोरबोआ निराशा जानायखौ हास्थायाखै इसोरा बोखांनोसो आसाजों बोखांदों इसोरनि संसाराव फैनानै मिनिस्ट्रि मावफैनायनि मेन ओंथियानो जाहैबाय सोरगोनि रायजोआ खाथिजों नोंसोर सिरि मोनदों बेसोमोन इसोरनि मिनिस्ट्रिया सोरखौबा रायखुमानो सोरखौबा दुसिनो सोरखौबा बिसार खालामनो इसोरा संसाराव फैयाखै बासाय जानायनि लामाजोंसो थाबायनो प्रसार खालामफैदों प्रेज द लर्ड जिउनि बासाय जानायनि लामाखौ इसोरा नोंनो आंनो फोरमायफैदों अब्ला फै अननायफोर जोङो बुजिनो थाखाय गसंथानानै थानो थाखाय गावनि बोसोनखौ गावनि नाबिफोरनि जिउनि फोरबोआ रोखा रोखा लिरनानै गालांबायब्ला अब्ला फै बे बोसोनखौ जोङो लानानै जोङो सैनानै थानो सोलोंनि जोङो सैतानजों दावहा नांनो अननायफोर बे संसाराव थानायाव दिनै सैतानासो जोंनि जिबनाव थानानै खामानिखौ मावनो मोनगासिनो दङ आरो बे सैताना जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जायगा मोननायखायनो दासिमावबो समयसा जोबनो थाङाखै निदान बेमार आनजाद बेबायदि जागासिनो दङ नाथाय जोंनि न'खराव अनलायनानै थानो रोङोमोनब्ला फोरबोनि बोसोनखौ जोङो मानियोमोनब्ला इसोरखौ जोङो गियोमोनब्ला बेफोरबायदि समयसाया फैनाय नङामोन बेनिखायनो दिनैनि इसोरनि बोसोना खावलायदों नोंसोरनि आखुखौ नोंसोरो गाव गावनो बिजिरनानै नायदो आरो नोंसोरनि जिउआव आंनि गियाना दंना गैया आंनि आत्माया दंना गैया आंनि आशीर्बादा दंना गैया नोंसोरो सालिजारि खालामनानै नायदो नोंसोरो गाव गावखौ बिजिरनानै नायदो बे बाथ्राखौ दिनै फोरबोनि बोसोनाव बुङो दाबिद राजानि गेजेरजों दाबिद राजानि जिउ जारिमिनखौ जों नायबा नुनो मोनो हिस्टरिखौ जों नायबा नुनो मोनो बे सासे लावखार गथ'सोमोन मावरिया खावरिया सासे बे लावखार गथ'सोमोन नाथाय इसोरनि मन'निया बिनि सायाव दंमोन नाथाय बे जेब्ला देरो बे सासे राजा जानो हादों प्रेज द लर्ड हालेलुया जों बे संसाराव थानायाव जों गोरिब जानो हागौ दुखुथिया मावरिया जानो हागौ बिमायारि जानो हागौ नाथाय इसोरनि बोसोनखौ जोङो मानिनानै सोलियोब्ला गावखौ बायदि साननो रोङोब्ला अनलायनानै गोरोबलायनानै थायोब्ला बै सोरगो रायजोआव जों मा सोरगो रायजोआव मा जागोन अनलायनाफोर बयनिबो जोङो देरसिन जानो हागोन इसोरखौ फोथायनायनि जुगिदै जोङो संसारखौ फैदिनो हागोन अनलायनाफोर आरो जोंनि जिउआ बासिगोन प्रेज द लर्ड हालेलुया साननानै नाय माबायदि अनखां इसोरा बेनिखायनो बे संसाराव थानाय अनलायनाफोर जों गोरिब जानायखौ दुखु जानो नाङा हावरिया मावनायखौ जोङो सिदा जानो नाङा जोंनि जिबनाव बेमार आजार जादोंब्ला जानो हो नाथाय इसोरखौल' जोङो फोथायनानै था इसोरनि गियान मथेनो जोङो थाबायनो नाजा जोंनि जिबनाव इसोरनि बाथ्राया थायोब्ला इसोरनि गियाना थायोब्ला अननाया थायोब्ला बे बाथ्रानि जुगिदि नोंथांखौ इसोरा गोजौ लेभेलाव लांगोन आरो सानसे समाव जोङो रेबथानि समाव जोङो बासायजानायखौ मोनगोन प्रेज द लर्ड हालेलुया दिनै अनलायनाफोर आं फोरबोनि बोसोनखौ बारा गोलाव बुंनो सानाखै आङो बे थुलुंगा होनाय बाथ्राफोरजों गितमालानि गेजेरजों फोरबोआ आंनि जिबनाव जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय आं फोरबोखौ धन्यबाद होयो आरो बेयाव नुजाफैनानै आंनि न'खरनि बयखौबो आं धन्यबाद होयो प्रेज द लर्ड हालेलुया जोङो दिनै सानदांनानै नायनि आं मा खामानिखौ मावनांगौ आं माबायदि लामाजों थाबायनांगौ आरो आंनि जिबनाव माया खमि जानानै दङ जोङो दिनै गावखौबो जोङो बिजिरनानै जोङो नायगोन अनलायनाफोर खमि जानायखौ जोङो इसोरनियाव नांथाबनानै जोङो सुफुंनो नाजानि गांनो जोङो नाजानि अनलायनाफोर गांनो थाखाय आत्मानि थाखाय जोङो गांनो नाजानि इसोरनि गियाननि थाखाय जोङो गांनो नाजानि प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो जोंनि जिबनाव संसाराव थानाय अनलायनाफोर गावजों गाव बिसार खालामलायनायनि सम नङा गुबुन मुगैनाय गुबुन निन्दिनाय गुबुनखौ रायखुमानायनि सम नङा नाथाय इसोरनि आत्माजों मोखां जानायनि सम गियान मथे थाबायनायनि सम फोरबोनि बोसोनखौ जोङो लानानै थाबायनायनि सम दिनै बोसोना बुंदों जोङो बाइबेल लानानै गिर्जायाव फैदोंबालाय मा जानो मेथाइ खनदोंबालाय मा जानो
प्रार्थना खालामदों मालाय मा जानो नाथाय नोङो मा गोसो लानानै प्रार्थना खालामदों मा गोसो लानानै नोङो गिर्जायाव फैदों मा गोसो लानानै नोङो बाइबेल लिरनानै फैदों बेखौसो जोंखौ इसोरा बिजिरनो होदों प्रेज द लर्ड हालेलुया बेफोरबायदि गियानानो जोंनि जिबनाव खमि जानानै दङ लोगोफोर बेफोरबायदि गियानानो खमि जानानै दङ बेनिखायनो जोंनि आखलफोरखौ जोङो सोलायनो नाजानि मोजां जोङो फोरबोनि गियानखौ लानानै जों थाबायनो नाजानायाव लोगोफोर प्रेज द लर्ड हालेलुया दिनैनि बोसोरा जोंखौ बेखौनो बुंबाय जोंनि जिबनाव आखलनि आरो गियाननि गोनांथि जानानै दङ फोरबोआ दिनैनि बे बाइबलनि सायाव बयखौबो आशीर्बाद खालामदों जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड हालेलुया इसोरनि थाखाय जाथायखौ खालामदों